Hello everyone, welcome back to my channel Samaina M Brahma nwngtangmwnko angni Samaina M Brahma YouTube channel फिन खेबसेबाव बरायहरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। लोखि फुजानि बयबो फुजाफोर हैगासिनो खोमा सोरबा बा हैथ'वाखै। आंहा माने दिनैहाय नै बिजनियाव दिनैहायसो लोखि मन्दिरावहाय माने खुलुमनो थांनो नागिरदों आरो ओरैनो प्रसाद मोननैसो लानानै दा जों बेयावनो थांनो ओंखारदों आरो नायनोसै आं नोंथांमोननो आं मन्दिराव खुलुमहैनायखौ मा क्लिप दिन्थिनो हायो बिदिबो नायलांबाय थादों नोंथांमोना आंनि भिडिअखौ। थांनोसै आङो नै न'आवनो जोंहा थालिर दंखायोमोन नालाय आं न'नि थालिरखौ लाबाय ओमफ्राय माखासे फिथाइफोर आङो दा बाजाराव लाबावगोन आरो बाजाराव लानानै डाइरेक्ट माने बेयावनो सुग्राबो दंखायो नालाय सुनानै डाइरेक्ट होगोन आरो गथा गथायैनो होगोन प्रसाद हायाखै आरो बिदिनो हैनोसै ओमफ्राय मा होनो लाबाय थाव आरि लाखाबाय आरो आरि गासिबो आगरबाथि लायाखै आगरबाथिबो नांगौ बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ थांनोसै। मेलाखौबो नायबोनोसै माबायदि जाखो दिनै। फिथाइफोरखौ लाबाय आङो मन्दिर मोनसिगोन गारिखौ जा गोजानाव गारबोनांबाय सोला पुलिसफ्रा लाखिजोबो। साखि मोनाखै साखि नांबावगौ। बेजों हाबा बेजों सोयो ना मन्दिर सौफैबाय। jahangbai yang prasad मोनगोन प्रसाद जों रायखौ प्रसादखौ लानानै थांनोसै। एक्सप' नायलाबायबाय मन्दिर खाथिनि एक्सप'यो काप खुरै गोजासिनो।
Mondir kiniयाव जा बे एक्सपो माखासे दङ नालाय एक्सपो मोनसे दं बेयावबो बिना फिसासो आरो ओमफ्राय बैथिं जायनासो गिदिर जायो आरो जोङो इयाव थांथ'वासै मालाबा फैफिननोसै दिनै फुजा आरिबो होबायना ओंखायनो हाबलु हाबला खालामबाय थाला डाइरेक्ट थांसै आरो न'आव मेथाइनि एमखि लाखाबाय जि गरम मोनावबाय नै बेहेल बिलाइ थेबबोलायबाय आं जोङो सफैबाय न'आव फुजा होनानै फैबाय प्रसादखौ माखासे हरफिनो आरो गावसोर एसेल' लाखियो लाइ बिलाइनि सिथम सिथाम सोजोबबाय आङो प्लेट लायना नों जाग्रा नङालै बियो एखे गाबख्रावगासिनो Laxmi Laxmi माता की जय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थ' बिदिबा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय